बेबायदि जेबो नङा आयै आरोथ' आंनाव yes दम दं आंनाव आरो बेबो without नोंनि मुङै नाथ' आफानि मुङै मा बुंखो नों आबा माखौथोलाय इसेबां गिदों नोंलाय एकदम माने आंखौ जाख्ल' जानो गिथारबाय नामा नोंलाय मोजां बुंबाथ' गाज्रिसो सानखागोन नोंलाय नोंनावथ' मेलेमफोरानो गैखालाना आबा माखासे बे जुरिमोनजों बिसिनि मानसिफोरजों जाजाबाय आरो बे मेलेम खावसेयाबो हाथरखिजों जाजाबाय नोङो गैला आबा मिथिबाय नोंनि माथा मेलेमा गैला जेबो खर'आवनो जेबो गैला लाथिख'सै आरो मा खालामनानै जाहोगोनहाय नोङो दिनैसिम खस्थ' होनायखौनो नों जेबो खालामफेराखै खुनु दिनबो हो आबा आरो बेनोसोनो खामानि मावगोननो बा आबा मा मावगोनसै नोंलाय बे आंनि सायावसै ना आरो नों आंखौ जेबो खालामनो हाथारा सानदों नामाब्रा हो एथ'बां बेबायदि नङालै आङो मेहेरा मिथिबाय जेखौ खालामबाथाय खालामनोखा आरो खालामनानैबो देखायगोन आङो सानसे समाव नायबाय थायो आंनि गावनि सिनायथि बानायगोन आङो दाथ' नोंनाव डिग्री दङ दाथ' फरायनायानो नोंना जोबदों हा कमप्लिट जादों मा मावनोसै अब्लालाय नोंलाय बेनि सायाव जबाथ' गोजाननि बाथ्रा माबोरै मोननो नोंलाय आबा मानसिनि नैबे खाफालाव दङबा ना आयै एभ्रिथिं पसिबल मिथिबाय आरो जुदि बियो गोसो दङब्लाथ' बांसिनबावसो बुंनायाथ' आबा बिराद गोरलै मिथिबायना आं बेखौ खालामगोन आं बैखौ खालामगोन बैबायदि खालामगोन बायदि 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 नाथाय न' एसेबां इजि नङा आबा नैबे गोसोफ्राथ' बेखौ खालामगोन बेखौ खालामनो हागोन बायदि मोनो नङा होमबा नाथाय जेब्ला नों खस्थ'खौ मोनगोन आबा अब्लासो बुजि हागोन नों खस्थ'आ मा जिनिस आरो नोमाया नोंखौ मानो बिदि बुङामोन मिथिबाय ओइ खस्थ'खौ गिग्रा मानसि नङालै आङो मिथिबाय थासारिया जेरैखि जाया मानो जेरैबो सहायनो हानायनि गोहो दं आंनाव नोंलाय मा खोथा बुंदोंब्रा आबा दमाबो लेबेल आबा बिमानि सिगाङाव लेबेल हा एसेबां दुगामाराथो जाबायना नों आबासोना नोंनि बुंनायफ्रानो जाखायाना आयै नोंसो मा सानो मा बुंलाबायो आंथ' जेबोखौनो बुंखायाखैमोन ओमफ्रायथ' हाथरखिखौलाय रायखुसिसो नंखौ ना माखो जे बियो नोंनि धोन सम्पतिखौ मन'जोबगोन जाजोबगोन आबा नंखाय दाखोरबारिनि हिनजावखौ बेबायदि खननानै लाबोनानै आंनि सिगाङाव बिहामजो लाबोबाय आयै होनबा जागोन नामा आबा नङाबा दुनियानि आग्लायनायसोखा नामा हाथरखि गोजौ अख्राङाव थाग्रा नाथाय बेहालाय मा दंजायो आबा दिनै बयखौबो अननो रोंनाय मोनसे गुवार बिखा दं बेनाव जाय नोंनाव गैया आयै मानसिनि आखल आखुआनोथ' बिनि सिनायथिखौ दिन्थियोना आरो बेखौ आं सिनाय हाबाय आबा वाट ए लाभ स्ट'रि नङा होमबा नाथाय नोंथ' गासिबो बावजोब्बायमोन अब्ला दानो सिनायनो हाफिनजोब्बाय नोङो बा आबा एसे आंगो जाफिनबायबो जाबायथ' आयै औ बेनाव जेबो गैया जानांगौ दे नोंनि नोजोराव बुहुमनि आग्लायनायानो जाया मानो थेवबो बियो आंनि थाखाय जोबोद स्पेशेल आयै नायनायाव सिनाय हाखायो आङो सोर माबायदि सोर बेसे आंगो सोरनि गोसोआ माबायदि मानसिखौलाय मानोथो एसे मुगैनोब्रा आयै दिनै जेबो गैयाबानोखि बेखौ एसेबां डाउन दोनो नालै एसेबां हामा गोसो नोंनि आंनि गोसोआथ' एकदम हामखागौ आबा दा बेखायनो आं नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों जिथु दा नों बेखौ लानानै मा जाहोगोन फालाय हो सानैजों ओंखाम ओंख्रि गेलेबाय थानोसै दख'ना गांसेखौनो बायना होनो हागोन ना हायाबा आरो बेनोलायनो लानोनो आबा फैसानि दं आंखौ दाहोलै आयै मिथिबाय फैसाफोरालाय ओरैनो थांलाय फैलायसो ना आच्छा एसेबो खस्थ' सहायगोरि मानसियानोसो खामलाफोर मावलाबायनानै जानोसै आबा ना हिनजावखौबो बहाबा थोरसिल' थासिनो दोनहैनोसै नोङो रुवाथि आयै बांद्रायबाय नोंना नोंनि फैनो गोनां समफोरखौथ' बेबायदि नुहुरखाबायसो आं हनै आबा हनै एसेबां दं दङब्ला सासे हिनजावनि थाखाय आंजों नांलायनानै लाब गैया आबा मानि पावार मिथिबाय मानिफोरा खामायग्रो आरोथ' हायोबा नोमाखौ फेजेनना देखाय जुदि फैसा खामायनो हानाय जायोना नोङो आबा उनाव हाथरखिखौ लायो ना सोरखौ लायो नोंनि हाबाखौ ओरैबायदि गिदिर खुंना होगोन ना आङो आरोथ' हाथरखिखौबो बिहामजो होननानै आं बरायगोन आबा मिथिबाय आंनिफ्रायबो थाइसेबो लानाङा नोम्फानिफ्रायबो थाइसेबो लानाङा नोंनि जानाय लोंनाय खरसा गासैबो नोंनि जे गावनो उथायना लाजोबनांगोन नोंनि खरसाफोरखौ हागोन नोङो दे जागोन सानसे समाव ओरैबायदि फैसा खामायगोन आङो नोंखौ देखायफिननो हायाबा मानसि नङालै आं आयै नोंनि चेलेन्जखौ एक्सेप्ट खालामो आङो गैला आबा गैलाहाय नोङो गैला फाग्ला जामारबाय नोङो बेबो हाथरखिनि थाखाय गोसोखांथियासो थांदों दा आयै नाथाय आंनि हाथरखिनि थाखाय अननाया जोबनानै थाङाखैना नों आंखौ एथ' बिदि बुंबायबालाय दे जेब्ला भिखारि जानांगोन भिखारि अबस्था अब्ला बुजिगोन आबा नोङो नायनोसै समा मा दिन्थियो नोंनि अहंखारा जेनो ना आंनि थांखिफोरा जाफुङो एसेबां हेट खालामोना नों हाथरखिखौ आयै साइज गैया बाइस गैया खान्दान गैया बेबायदि हिनजावखौनो सोर दं बेनालाय रावबोथ' गैया आं दंना नुगोन बे थार'
साननैसोनि उनाव बिनि फैसा थाखा गासैबो बन्द खालामजोबनि आङो गावनि साननायाव जाफुंहोनो हाया हाया नायनि बेथार एसेबां बिन्दास आजादि लाइफखौनो गारनानै बे सासे हिनजावनि थाखाय फाग्ला जाथारबायना आबा रावनिबो सायाव जाया बुंदोंना नुगोन आबा सानबेसे थिखिनो हानोसै नोंलाय ओरैनोबाबो गिदिं गिदा नों आंखौनो आयै बुंफिनखागोन ना आं हानाय नंलालै होननानै आरो दानि जुगाव साख्रिफ्रालाय ओरैनो मोनलाबायखायाना मैगंफोर बायनाय बायदि जिनिसफोर नागिरनाय बायदि नागिरबानोथ' मोनाना गैला बे हाथरखिया गावजों लोगोसे अलंबार खालामहैमासिगोन बे आबा मेहेरखौ अलंबार हाथरखि आयौ बिनि सायाव गासैबो गोसोखांथि बावब्लाबो बे हाथरखिखौनो अनफिनबावबाय नों आबा सेस नोंनि जिबना दाबो फैयासैलाय मानसियानो हजों न'आव थांब्लाबो खें खें मोनो गोसोआनो माबा दाना बोरैबा मा होनो दाख्लैनि जाथायनिफ्रायनो गिग्रा जाबाय आङो जाया नङा जायोबो ना आरो बेखायनो दा दसे फन हमाब्लानो आरो हरफिनाब्ला बोरैबा मोनथारो बिनि सायाव मानसियानो दाबो जेबो गोसोआव फैजोबाखैना नाथाय अब्लाबो न'आव फैफिननो मोननानै आङो गोसोखौ मोजां मोनबाय आंनि मेहेरनि न' माने आंनि न' ओमफ्रायथ' लासै लासै गासैबो थाबैनो मोजां जालांखागोन ना बुंनो हाया माब्ला मा जायो मोनथियानोबा ओमफ्रायथ' हजोंहाय मायामोनाव थांनोनो बोरैबा मोनहरो आंखौ मोजांखौनो मोनाना आङो न'फोरालाय एसेबां गिदिर अब्लाबो आरो रायलायनो थाखायनो रावबो गैया बायदि मोनो बिदिथ' बोरै जानो आरो नै बिहामजोआबो माथो बेयावसो दङलाय नानि आयै हा माथो नेबाय थाखो नोंलाय बेयावलाय बेबो न'नि लामायाव आयै मेहेरखौ नेदोंमोन आङो बियो दा दसेनो फैगोन बुंदोंमोन ना बेथ' न'आवसो थांदोंना बेनो दाबो सफैयाखै दा थाब फैगोन बुंदोंमोन नालाय बेखायनो फैबाय नामा साननानै नाहरदोंमोन आङो बुजिबाय दे आङो ओमफ्राय नोङो बेहाय मानो नेलायनांगौ दिनै हा मालाय दा फैयोबालाय फैगोनमोन ओरैनो टाइम पास जायो न'आवबो खामानि गैथ'आ नालाय जोंनावलाय मा खामानि थानो दा दैज्लां बोथोरा सफैबासो जासिगोनलाय आरो ओमफ्राय हा हजों थांफाबानोथ' जायोमोन होनबालाय अब्लानो नेनाङामोन आं थांनोथ' लिंदोंमोन मेहेरा नाथाय आं हजों थांनो मोजां मोना बांद्राय मानो मोजां मोना मिन्थिखाबाय आङो बे नोंखुनजो खावब्लेटखौनो ना जेबो साननाङा दे बेखौलाय मा साननो आरोथ' बे फसायामालाय मा जानो नोंखौ मेहेरानो नोंजों दङबालाय जेबो खालामनो हाया बियो आयै आयंदिया आंखौ मोजां मोना होनना मिन्थिखायो आंबो नाथाय अब्लाबो आं मेहेरनिफ्राय माब्लाबाबो गोजान जाखाया जानोबो नाङा आरो नोंखौल' नङा मिन्थिबायना बियो आंखौनो गोबां बायदि बायदि बुंबाय थायो नाथाय दाथ' आङो फारसेजों खोनासङो फारसेजों आउट खालामो बिनि खोथाफोरखौ आरोथ' बे मानसिजोंबोलाय बेसे नांबाय थानो नङा होमबा बरिंसो मोनलायलांगोन थारैनो आयंदियाबो एसे बुजिनो रोंनाय बायदिबा मोजां जागौमोन ना रोङालै बियो रोंनायबो नंखायादां आंनि आन्दाजावथ' मानसियानो जिबायदि थङालि दाबो गोरलै गथ'आनो लाजाबावासो बिनि सायाव आरो बिहामजो मोनलायनाय जाबाय अब्लाबो नै दाबो सोलाया नाथाय हले मानसिया बिराद सैथान जेखौबो बिराद मेगनबो सायोआनलाय बियो एसे एसेखौनो नोंखौबो आरो फिसालाया गाव फसायनाय बायदि लाबोबाय जाहैबाय दा आरो बेखायनो नोंखौबो सैया खोमा जेबो नङा आंथ' फसायखादोंसो नोंसिनि जरिखौ 100%नो नोंखौ आयै नोंल'सो बुजियो दिनै हजों आयाथ' बुजियानो आबानि फसायनाय माने पारफेक्ट आरो दे गोसोफोरा उदास थाबाय थानो नाङा हामा लाबाय थानो नाङा मिन्थिबाय दाथ' लासै लासैनो सासेयाबो गोसोआव फैहांखाबायना आरो लासैनो गासैबो फैखाजोबसिगोन बे गोसोआव जागोन बिब्दिनो जायो नों बहाबा थांनो ओंखारदों जोंनावसो आलासि फैनांगौ दङ बेवाइफोर फैनो नागिरदोंमोन ओमफ्राय दा माला सफैयो माबा रायलायनो खोथा दं होनदोंमोन आरो दा जोंनाव फैगोन ना ओमफ्रायो आंनि बिनानावाबो फैयोना मायो आरो जोंनावथ' सिगां जानानै थांनाय जाथायनिफ्रायनो फैयाखै बिनानावाबो आइनाबोथ' जाद्रायखायाखैमोन नालाय बेखायनो नानि मोन्थाइखौ जोंनिफ्राय गोजान खालामनो साननायानो बिनि जोबोर गिदिर गोरोन्थि जाबाय नाथाय अब्लाबो आं बेसेबा सिगांनो निमाहा होबाय बिनानाव खाजेला मोजां जाबाय न' आयै अब्ला बिहामजो दे होमबा ना थाथ' दखानाव माबा मोनसे लायना फैनोसै ओमफ्राय बै लामायावनो थानोसै आङो दसे नेनोसै बेहायनो दे होमबा आयै आंहा बिमा बिफा गैजायैखायनो
दा आइजोरिखौनो आंनि बिमा बायदि सानो आङो मानोना आंखौ जोबोद अनखायो न' बिमानि खमिखौनो जानो होखाया गैया सासेयाबो दाबो फैरोङासै दाथ' आंबो बोरैबा गोनो गोथोसो मोनलायलाङो रायलायनोनो जेबो गोसोआनो गैयाब्ला हनै नै माथो लामायावनो दंलाय बेलाय आंखौसो नेदों नामाब्रा बेलाय मेहेर एसे गोबाव आरो आं नोंखौ नेबाय दङमोन आंखौ नेबाय दङमोन औ नों दासो फैबाय ओमफ्रायो औ न'आव एसे लेट जाबाय आङो दे जेबो नंला ओमफ्रायथ' नों आंनि फनखौबो हमाखैमोन जे ओमफ्राय नों गिदों नामाब्रा जे आं मानो हमासै औ गिखागोनथ' आरो ओमफ्रायथ' दा बांसिनसो गिबावो आं बिदिबा नों मानोथो हमाखै फनखौ फनखौ मानो हमाखै माने न'आवथ' आंबा जिबायदि दावरावसो जाना फैदों दा नोंनोथ' माबोरै खिन्थानो आं दिनै मा जाखो ने आइया माबाफोर बुंबावदों दावरावआथ' नोंनि थाखायनो जादों र' ओमफ्राय दा बुंनोबो हालाना ओहोथ' मा जानांगौ जाखो जेबो जायाखैथ' जेबो बुङाखै बेबो ओमफ्रायथ' आंथ' फैखायोमोन ना नोंलाय माथो लामायाव थाबाय थानांगौ जाखो नङा फनानो ओमफ्राय नोंना ना न' सिङाव थाब्ला नांनो नागिरा बेखायनो दसे बाहेरायावबो थाबाय खामानिबो गैथ'खायाना दा आरो नोंखौ फैगोन साननानै नेखादोंमोन आङो ओइट स' सुइट दिनाय फिलिं लाइक माने आंनि वाइफासो नेदों आरोना आंखौ बेबायदिनो होनजाखाबायना जोंनि हाबायालाय एसेल'सो बाखि थादों मा बुंखोलै सुइटहार्ट जेबो नङा थोदो न' सिङाव अके दे थ'ग्रोलाय मोनसे फिसा फन कल खालामनांगौ आङो दा फैगासिनोलै आङो र' दे होमबालाय थाब फै ओमफ्रायथ' थान्दा लाबोदोंमोनलै आं नोंनो लोंगोन दा माजा लाबोदोंमोन आरोना दे होमबालाय थां आंनि गारियाव दङ लायना फैथां दे होमबालाय थाथ' न'आवनो साननै सानथामसो थांथ'खाला आङो मा बुंखोलै आइया दिनै आंखौ एसेबां बाथ्राथ' बुंनो हाबायना बे आंखौ बेबो मेहेरखौ चेलेन्ज होबावदों नों आयै नों जेरैबा आंबो बिदिनोलै नाथाय नों हाथरखिनि थाखाय आंजों एसेबां बेबायदि नांलायबाय साला नों मानसियानोथ' माबायदि फालाय दिनै एसेबां अहंखारलै आयै बा एकदम थामाम खोथासो थामाखासो बुंबावबाय नों आंखौ ओमफ्रायथ' आंनि बेंक बेलेन्ससो बन्द' खालामजोबबावनो नागिरदों नोङो खालामब्रा मा खालाम गोसो खालाम नोङो एसेबां दुगिना नोङो थोस बिमाब्लाबो लेभेल बारालै डेन्जार लेभेल दंथ' नोंनाव आयै रब्रा माबा मोनसे जागोन ना नोंखौथ' देखायफिननानैसो गारगोनलै आंबो मानिनायाव गैयाथ' जानला मोनलानो दे ओमफ्राय सना आं दोनलांनो हागौमोनथ' दसे नांथ'ला दे मिजिं आं हारसिंनो थांनोसै नोंबो आरो दा नोंहाबो नोंनि खामानियाव थाङोबा ओरै उल्था फैफिननाय जागोन ना दे अब्लालाय औ ओमफ्राय आइया फन हरदोंमोन दा ओमफ्राय आङो थांना फैग्रोनोसै नामा दसे जायो हाबा जानायनिफ्राय नों खेबसेबो न'आव थांनायानो जायासैना दाख्लै खनसे आथिमंगलाव थांनायल'सो औ ओमफ्रायथ' नै न'आवबो माबोरै दङ गासैजोंबो मोजां रायलायना फैनोसै आङो ओमफ्राय आंहासो मिस खालामबाय थासिगोनलाय ना नोंखौ नायलाय नंगौब्रा जेनेबा आं गोबावसो थांगोन आंलाय सानसेल'सो थांगोन दा दे होमबालाय ना ओमफ्राय गारि भाराया दंखायो औ दङ दाख्लैनियानो एसे दंबोखायोमोन दे बिदिबालाय ना दसे थाना आंबो ओंखारलांसै औ दे मोजां थांदो आयु हाबुआथ' देलाय मालाय ओंखारलांलाय फैबायलाय न'आव थांनोलै दसे सानसेसो थाना फैथोंसै आरो माथो न'आव थाङोबाथ' गोसोफ्रानो बादलायबायसै बेयो आबा नों फैनानै बावाखै मानोथो न'आव थांनो गोसो जालायखो बेलाय न'आव थांनो मोना नामाब्रा आयै मालाय थांनो लुबैदों थांखो माथो जाखो नङा होमबाबो आरो ओमफ्राय आंथ' बुङो सोरबासो दंबावखायो खोमाहाय आबा बेना मा बुंखो नोंलाय बेफोरखौलाय आयै नोंबो सेकेन्ड हेन्ड हिनजाव बायदिखौ गोसोथोग्राथ' नों थानायाव थाबोला खुनु टेनसनानो गैयामोन बिहा ओरैनोथ' नोंनि सायावलाय दुखु जाखादों नङासै बियो नाथाय नङा आबा न'आव थाबोला बुंबानो जागोन नामाब्रा आयै नोंना नैबे मेगनजों नुनायहाय आबा दाबोथ' बेखायनो देलाय मालाय थांब्लाबो नोंजों दोनलांजाबावासै बोरै बुंखोब्रा नोंलाय आयै बिदि नङालै था जाम्बा मोजां खिन्थाबा बेना खारजाफिनगोनहाय नोङो बिमानि खोथाखौ लायाखैथ' हाथरखिखौ लायोब्ला माने आइया एथ' बेबायदि होनथारबायना आंखौ मेहेरा खामानि मावदो फैसा मानि साला ओमफ्राय आइया बिराद डाउनाव दोनबायब्रा आंखौ एथ' लासिंसिं मेहेर फैसा थाइसेबो खामायनो हाया बुंजाबाय ओमफ्राय आंथ' बेफोरबायदिखौ सानथ'वाखैमोनलै माने मा खामायगोन आंलाय दा बहानिफ्राय फैगोन आंनाव फैसाया मा खालामना मानि बानायगोन आंलाय बिमायाबो साला एथ' दुगिना र' नोंनि दुगिखौ फेजेनथारगोन आं नायल' आइसोर दख'ना गांसेबो बायनो हानायनि दाम गैया बुंजाबाय अ माइ गड मेहेर बिराद डाउनाव फैबाय माथो नोङो दा ओमफ्राय बिमाया बिदि बुंबायबालाय
हाथरखिखौलाय बहा लांनानै लांगोन आंलाय ओमफ्राय लानोबो हाया फैसाबो गैयासो बुंजाबावदोंना र' गोबां बाथ्रा बुंबायलै आयै नोङो र' सानबाबो सानख' हायाखै आङो मेहेर नों बिबार बागानावलाय माथो खालामबाय थाखो बुंथावजायै माखासे गोसोनि खोथाफोर सानदोंमोनलै आङो बुंथाव जानाय गोसोनि खोथा दे होमबा लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै अब्ला लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों नेना थाथ'लायदो गोदान एपिसडखौ आरोना होमबा सनामोन आं थांथ'नोसैलाय बाय बाय गुड नाइट बयनिसिमबो लाभ इउ मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो ओमफ्राय नायसाबनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर बयनिसिमबो फैफिनसैलाय गोदान एपिसडजों आरोना अके बाय बाय